अलरेडि मोनबा जि गेरेन्टि बिटिसि इलेक्शनाव बुंदोंमोन बे मोनबा जि गेरेन्टिनि दिनैबाव जोङो आनुষ্ঠাनिक भाबै चेक डिस्ट्रिबिउशन जागोन बिनि इनअगुरेल चेक डिस्ट्रिबिउशन जागोन हानि पट्टा राननाय जागोन जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा राननायनि इनअगुरेशन जागोन IBS इनअगुरेशन जागोन आरो बिदिनो सिनियर सिटिजेनशिपनोबो जोङो फैसा राननायनि हाबाफारिखौ दसे उनाव जोङो इनअगुरेशन खालामगोन आरो जोङो बे माने बड'लेण्ड डे सेलिब्रेशननि गेजेरजों रायजो राजानि पार्टिसिपेशन फैनाय बोसोरबा गभर्नमेन्टखौ सालायनायाव जाहाथे बयबो रायजो राजाया गुबुन गुबुन माने माबायाव थानाय खोलोबाव थानाय रायजो राजाया बयबो गावबा गावनि दायित्वखौ मोजाङै सिस्टेमेटिक भाबै मावनानै जोंखौ जाहाथे गभर्नमेन्टखौ मावफुंनायाव मदद आरो हेफाजाब खालामो बिनि थाखाय मोनसे एपिल जोङो लाखिदों आरोखि। सार मा बुङो जिहेतु नोंथांनि मुङाबो जिहेतु फैबाय थानाय MLA सायख'नायनि थाखाय नोंथांनि नामाबो जिहेतु गोसारगासिनो बेनि सायाव मा बुंगोन? ना डेफिनेटलि पार्टिया जुदि गरेस्वर एलिसखौ मोनोबा एलायन्सनि गेजेराव माने इलेक्शन गेलेनो थाखाय जोङो रेडि आरो जोङोथ' इलेक्शन जुदि बिदि गेलेयोबा देरहानायाबो फाइनेल आंबो बिनि सासे केन्डिडेट दाबिदार आरोखि पार्टिनि लेभेलनिफ्राय। जिहेतु दिनैनि नैबे थासारिजों जिहेतु फैबाय थानाय जितु MLA बिसायख'थिनि जि फोसावदिं मेल बेफोर जागायहांनो हमबाय नामा? बिदिबो जाबाय मोनसे माने बिराद गिदिर गेदारिंनि गेजेरजों जोङो जोंनि जिखिनि मावनाय दांनाय मावनो नागिरनाय बेखौ फोसावनो जों मोनसे सुबिदा मोनसे मोननाय बादि जाबाय आरोखि इलेक्शननिबो मोनसे माने केम्पेइन प्रपागान्डाबो मोनसे सुबिदा मोनदों आरोखि जों।